बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 6थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो साखाफारा। फैगौ 7 आरो 8 सेप्तेम्बराव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 6थि बोसोरसालिया जथुम्मा खुंगोन तामुलपुर जिल्लानि तामुलपुर डिग्री फरायसालिमानि लांगोना मोखाङाव साननैनि हाबाफारिजों बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थागथियारि खालामनाय जाबाय। बर'नि थुनलाइ सोरजिनायखौ बांहोनाय आरो गोसारहोनाय थांखिजों आसामनि खना खनला थानाय लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ थुलुंगाखां होनायजों गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय जादों। मख'नो गोनांदि लिरगिरि गौथुमनि 6थि बोसोरारि जथुम्मायाव अख्रांगोरा नार्जारि सामलायनायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म, गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी आरो गोबां थुनलाइ सिबियारि रायजो राजा आरो फरायसाफ्रा बाहागो लागोन। जोंहा बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 6थि बा खुंगा 6थि बोसोरसालिया जथुम्मा बेयो तामुलपुर डिग्री कलेज बरखपायाव जानो थांगासिनो दङ। साननैनि हाबाफारि लानानै फैगौ 7 आरो 8 थामहिनबा सुनिबार आरो रबिबार साननैनि हाबाफारि लानानै बेयो जानो थांगासिनो दङ। दा बेखौ जोङो मोनसे अल आसामनिनो गासै लिरगिरिफोरखौ लानानै लोगोसे जोंनि गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै जों मोनसे मेहेरनां हाबाफारि होननानै जों जागोन होननानै जों सानदों। दा बे हाबाफारियाव जोङो गाहायै जोङो गिबि सानखालि जोंहा थान्दै मेल जागोन। बेवहाय गोजाम आफादा बायगोन, बेनि उनाव गोदान आफाद दाजागोन। बेनि उनाव नैथि साननि जि हाबाफारि बा रबिबार सान, बै सानखालि जोंहा गिबि फुंनि समाव जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गौथुमारि फिरफिला बिरहोनाय आरो रुंसारिफोरनिसिम गोसोखांनानै मान बावनाय, लोगोसे बिफां फुलि गायनाय आरो बेनि उनावहाय फुंनि 9 बाजिनिफ्राय जोंहा मोनसे थुनलाइयारि आयदा हाबाफारि लानाय जादों। बेवहाय दाब दाब ओनसोलनिफ्राय फैनाय लिरगिरिफ्रा खन्थाइ, सुंद' सल', फेस्ला बायदि फरायथिनो हानाय मोनसे सुबिदा होनाय जागोन। दा बेनि थाखायनो जों बेवहाय जोङो बे थुनलाइयारि हाबाफारियावनो जोङो बेखेवगिरि आलासि हिसाबै जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंगुर जोंहा मेन्देला ब्रह्म बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोनाय जादों। आरो बे हाबाफारियावनो जोंहा बिजिरगिरि हिसाबै जोंहा गागि लिरगिरि रमाकान्त बसुमतारी देउल कुसिनि बिथांखौबो जोङो हांख्रायनाय लाबोनाय जादों। बेनि उनावहाय गेवलां मेल, जोंनि गेवलां मेलाव जोंहा बिटिआरनि गाहाय थामहिनबा CM प्रमद बर' सार बिथांखौ जोङो गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै लिंनाय जादों। आरो बे हाबाफारियावनो जर'खा आलासि हिसाबै जों हांख्रायनाय जादों जोंहा बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथांखौ हांख्रायनाय जादों। बेनि अनगायैबो जोंहा ओनसोलनि MLA MCLA लोगोसे गुबुन गुबुन आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, जिल्ला बर' थुनलाइ आफाद, ओनसोलनि जिखिनि जोङो आफाद दङ बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों। बे हिसाबै जोंहा मोनसे फोथायनाय दङ जोङो तामुलपुराव मोनसे मेहेरनां मोनसे हाबाफारि खुंजागोन होननानै। गाहाय थांखि हिसाबै बुंनो थाङोब्ला बेवहाय जोङो माने जिहेथु बेवहाय जोङो 40 बोसोर सिंनि लाइमोनफोरखौ लानानै मोनसे जोङो थुनलाइनि बिथिङाव दावगाहोनायनि थाखाय जोङो मोनसे थांखि लादों जोंनि आसामनि गुबुन गुबुन जायगायावनो। दा बेवहाय जोङो जिहेथु जोंनि लाइमोनफ्रानो इयुननि साफा साफा थुनलाइगिरि जानायनि मोनसे सुबिदाखौ जोङो लाइमोन समनिफ्रायनो लानो गोनां जायो। दा बेनि थाखायनो जाय समाव जोङो फरायबाय थानाय फरायसाफोरखौ बुंनो थाङोब्ला माने स्टार्टिं समनिफ्रायनो उन्दै समनिफ्रायनो फरायनाय हुदा बा लिरनाय हुदाखौ जुदि लांफाबाय थानो हायोब्ला आरो बिथांमोननो जुदि उदां मोनसे प्लेटफर्म होनो हायोब्ला बिथांमोना इयुन समाव मोजां मोनसे थुनलाइनि बिथिङाव दावगालांनो हागोन बेखौ जों नुहुरो। आरो बेबायदियैनो जोङो दिनै आङो बर' लाइमोन लिरगिरिनि सासे बिबानगिरि, फारसेथिं दिनै आं लिंथुमगिरि बानजाय आफादनि। बे लेखायै आं बेखौनो खावलायनो सानदों
बुंनो सानदों जेनेबा जोङो जिहेथु थुनलाइनि गेजेरजों गुबुन गुबुन जायगाफ्राव दिनै बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा हाबाफारि लाबोबाय थादों। थांनाय समाव सिजुसा गेट बेवहायबो थुनलाइयारि हाबाफारि जालांबाय। जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि, बेनि उनावहाय कटन कलेज, कटन इउनिभारसिटि, उदालगुरि कलेज, बेबायदिनो गुबुन गुबुन दाब दाब जायगाफ्राव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा हाबाफारि लाबोदों। साननैसो सिगाङाव जोङो बेबायदिनो जोंनि नेपालावबो थुनलाइयारि हाबाफारि लाखांबाय। दा बे हिसाबै बुंनो थाङोबा बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जि थांखिया जोबोर गुवार बेखौ बुंनांगोन। जों बेखौ नोजोर होनाय जादों। फारसेथिं जोंनि जि लिरबिदां बा खुगा लाइसि आरो बानजाय आफादनिफ्राय जि दिहुननाय बिसुम्बि बिजाब, दा बेवहायबो जोंनि उन्दै उन्दै लिरगिरिफोरनि लिरनाय, जेराव माने जोङो थाखो 5निफ्रायनो लिरनाय फरायसाफोरनि लिरबिदांफोरखौबो सेबखांनाय जादों। बेनिफ्राय हायार सेक्सनसिम जेसेबां हायो जों कभार खालामनो नाजादों। दा बेनिखायनो जोंनि थांखिया जोबोर गुवार, बेखौ जोङो दिनै फोरमायनो हायो। जोङो बुंनो थाङोब्ला जोंहा सनितपुर, बिस्वनाथ, ओरैहाय जनाय, फारसेथिं जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझारनिफ्राय जागायनानै जोंहा चिरां आरो बाक्सा जिल्ला, बेनि अनगायैबो गवालपारा जिल्ला आरो गुबुन गुबुन कलेज इउनिभारसिटिफोरनिफ्रायबो जों हांख्रायनाय जादों बे हाबाफारियाव। दा बेनि थाखायनो बे हाबाफारियाव जों गासैखौबो जों नुजाफैगोन होननानै आसा खालामदों। आरो मख'नो गोनांदि जोंहा बोसोरफ्रोमबो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनिफ्राय मोनसे लाइमोन थुलुंगाखां बान्था बा लाइमोन लिरबिदां थुलुंगा बान्था होबोबाय दङ। बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो बे बान्थाखौ होनाय जागोन। आरो जाय बे बान्थाखौ मोनदों बिथांखौ बरायनाय जागोन। बे खेबाव जोंहा मोननो हादों, बिटिउ बर' बिथाङा मोननो हादों। बिथांखौ जों नैबे हाबाफारियाव बरायनाय जागोन। आरो फारसेथिं जोंनि आफादनि बान्थानि अनगायैबो जायफोर दिनै लिरगिरिफ्रा दिनै नेसनेल लेभेलनि बान्था बा लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनलांबाय, बिथांमोनखौबो जोङो बरायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। आरो जोंनि जायफोर बिबानगिरिफ्रा बिबानाव गोबाव सम खामानि मावबोनानै जायफोर 40 बोसोरनि बारलांबाय, बिथांमोनखौ जोङो दिनै नैबे हाबाफारियाव जोङो बरायनाय जागोन, मान बावनाय जागोन। बेनिखायनो जोङो नैबे हाबाफारिया जोंनि थाखाय जोबोद गोनां होननानै जों सानो। गोजोन्थों।